खुलुमबाय लोगोफोर, आसा खालामो बयबो मोजाङै दङ। दिनै 22 जुलाइ 2025 दा बे खालाराव जायनिया फाइभा दङमोन दा फरेस्टार एबा फरेस्ट गार्डनि दा बेखौ नायनानै गोबां माने एक्सपिरियेन्स एबा गोबां माने आइडियाखौ लानो हागोन। मानो होनना बुङोब्ला दिनै ड्रेस गाननाय दा फर्मेलिटिस दा फल' खालामनाय दा बेफोरखौ नायनानै गोबां माने आइडियासफोरखौ मोननो हागोन। लोगोसे दा मा कुइसन सोंनाय दा कुइसनखौबो मोनफा मोननै आङो लोगोफोरनिफ्राय कालेक्ट खालामदों। दा बेखौ आङो नोंथांमोननि सिगाङाव शेयार खालामगोन। नोंथांमोना जाहाथे दा बैफोरबायदियै माने प्रिपेयार जानानै फैयो आं बेखौ खावलायबाय। दिनैनि इन्टारभिउआव बांसिन मेलफोरखौ जों नुनो मोन्दों माने शार्टखौ वाइट गाननाय आरो लंपेन्टखौ माने ब्लेक दा बेजों लोगोसे शुखौ ब्लेक गानदों आरो जों नुनो मोन्दों बेयाव फिमेल साइडनिफ्राय फिमेलफोरा दा ट्रेडिसनेल ड्रेस दा सिम्पोल दा गाननानै दा बे इन्टारभिउआव बाहागो लाफैनायखौ नुनो मोन्दों। दा इन्टारभिउआव खायसे कुइसन सोंनायफोरखौ आं लोगोफोरनिफ्राय कालेक्ट खालामनानै दा बेयाव बुंनो सानदों। दा बे जाहैबाय नेसनेल पार्क बिटिआरआव गोग्लैनाय नेसनेल पार्क दा बेखौ सोंदों। लोगोसे फरेस्ट आरो फरेस्ट गार्डनि दा खामानिया मा दा बैफोरनि बागैबो सोंदों। लोगोसेनो फरेस्ट रिलेटेड कुइसन्स दा फरेस्टजों सोमोन्दो गोनां खायसे सोंथिफोरखौ सोंदों। लोगोसे फरेस्टनि एम एबा मिनिस्टार दा बेफोरनि मुंखौबो सोंदों। लोगोसे वाइल्ड लाइफ सेन्सुरि BTC आव गोग्लैनाय एबा स्टेटनि दा बेखौबो सोंनाय जादों। दा बेयाव बांसिनै BTCनि जिके दा बेखौनो सोंनाय जादों। दा BTCनि EM BTCनि माने सोर मा डिपार्टमेन्टआव दङ दा बैफोरनि माने आरो कनस्टिटिउन्सि दा बैफोरखौ माने BTCनि जिकेखौनो बांसिन सोंदों। BTC जिकेखौ नायोब्लानो थोजासे दा बेयाव माने स्टेटनिफ्राय बांद्राय सोंनाय जायाखै। दा बेनिखायनो BTC जिकेखौ नायोब्लानो दा बेयावनो साफिसियेन्ट होननानै आं सानो।